खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार्सि गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। बिहाराव आइजो पुलिसफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, सोरखारा स्कुटि होगोन। बाक्सानि गरेसराव सा-8 बाइक सिखाव हमजादों। शिबसागराव गंसे ट्राकनिफ्राय गासै मा बाजिनै मोसौ पुलिसआ जब्द खालामदों, साथामा गोथै हालोदाव। श्रीलंकायाव जाग्रा आदारनि आंखाल, रांखावरिनि आंखालाव चाइनानो बन्द होनांनायनि लामायाव। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिहाराव आइजो पुलिसफोरनि थाखाय आथिखालाव जोबोर मोजां आरो गोजोनथाव खौरां। गावबा गावनि नखर एबा थाग्रा थावनिनिफ्राय डिउटि होनांगौनि थाखाय आइजो पुलिसफोराबो गोरलैयैनो थांलाय फैलाय खालामनो हासिगोन। मख'जाथाव दि बिहारनि सोरखारा आइजो पुलिसफोरनो डिउटियाव थांलाय फैलाय खालामनो सुबिदा जानायनि थाखाय गंफा स्कुटि रानना होगोन होनना सोरखारनि सुलुङाव फोरमायदों। गमामायैनो बे खामानिया आथिखालाव बाख्नायजाथाव। बेबायदिनो भारतनि गुबुन रायजोआवबो बे राहाखौ लायोब्ला गमामायैनो दुलाराय भारतआव आइजो पुलिसआ बांसिनै खामानि मावनो हासिगोन। बाक्सा जिल्लानि गरेसराव गोबां समनिफ्रायनो बाइक गोमाबाय थानाय जाथायनि सायाव बिथा खालामनानै गरेसराव थानानि अ.सि. मृदुल हाजरिकानि दैदेननायाव बाइक सिखावफोरनि हेंथायै गोख्रोङै सन्धाननाय जागासिनो दंमोन। बेवहायनो सासे बाइक सिखाव अनवार आली मुंनि सासे बाइक सिखावखौ हमनो हायो आरो बिनिफ्राय गंसे बाइकबो हमनो हादों। मख'जाथाव दि हमजानाय सिखाव अनवार आलीनाव पुलिसआ गोबां सोंनाय फिननाय सेबनायनि उनाव आरोबाव इमरान नाजिर आरो रसन आली मुंनि सानै बाइक सिखावखौ हमनो हाबावदों। बिसोर साथाम सिखावफोरनि गेजेराव सासे गोख्रों सिखाव आब्दुल कासिखौ हमनो हायो, जायनि गेजेरजों बाइक खावनायनि खामानिया जायोमोन आरो खावनाय बाइकफोरखौ गुबुन जायगाफोराव फानहरनाय जायोमोन। खौराङाव मिथिनाय बादिब्ला बे बाइक खावग्रा जाथायजों सोमोन्दो थानाय गासै सा-8 सिखावफोरखौ हमनो हानाय जाबाय आरो गुबुन गं-7 बाइकखौबो मोनफिननो हायो। खावनाय जाथायजों सोमोन्दो थानाय माखासे सिखावफोरखौ हमबावनो थाखाय पुलिसआ गोख्रों नायबिजिरगासिनो दं होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। शिबसागराव सदर थानानि पुलिसआ 32 नं राजा लामायाव गंसे ट्राकखौ सिग्रोमनानै सिखावै लाबोनाय गासै मा बाजिनै मोसौ जब्द खालामनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बेनिनो गासै माथाम मोसौआ गारि सिङावनो थैनानै दंमोन आरो गोथै हालोदाव मोननाय जादों। मानो होनोब्ला गंसे ट्राकआवनो गासै मा बाजिनै मोसौ दिखांना लांनाया आथिखालाव जोबोर सोमोनांथाव। बांद्राय धोन जानायाव गासै माथाम मोसौआ थैनो गोनां जादों होननानै पुलिसआ सन्देह खालामदों। आथिखालाव पुलिसआ आद्रा थानाय मा 49 मोसौखौ जिल्लानि गौसालायाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। बोसोरनै गोजो घरनानि लकडाउन होनांनायनि मुलुगनि गुबुन हादोरफोरजों लोगोसे आथिखालाव भारतनि नुसुं श्रीलंकानि रांखान्थियारि हालोदा गाहाम नङा। जाग्रा आदारनि गोबां आंखाल नुजादों। आथिखालाव श्रीलंकानि हाथाय बाजाराव सेरसे आलु एबा गाजरनि बेसेना 200 रां जाहैबाय। मोनफ्रोमबो मुवा बेसादनि बेसेना अख्रां नांनाय। ओजोंहाय श्रीलंकानि राङा आमेरिकान डलारनि रुजुनायाव जोबोर गाहायाव थांबाय। जाहोनाव गुबुन हादोरनिफ्राय मुवा बेसाद लाबोनांगौआबो श्रीलंकानि थाखाय जोबोर गोब्राब जाहैबाय। रांखान्थिनि बे मोनदा हालोदाव चाइनानो हादोरखौनो बन्दकआव दोननांनो हासिगौ होननानै सानसुमैफ्रा बुंनो हमदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।